सानखान्थि इउएन एकाडेमिया दिनैनि फोसावनाय मेट्रिक आनजादाव मोजां फिथाइजों जाफुंसार जानो हादों। दिनै सेबाजों फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव गलाघाट जिल्लानि सिसुपानि ओनसोलनि सिङाव थानाय सानखान्थि इउएन एकाडेमिनि फरायसाफोरा गिबि खेब मेट्रिक होनायाव 100% उथ्रिसार जानो हायो। मख'नो गोनांदि ओनसोलनि बर' बिजों फरायनाय जेंनाफोरखौ गैया खालामनो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै ओनसोलनि माहारियारि आफाद आथिखालनि बिकेडब्लिउएसनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रमिय बि नार्जारि, गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि प्रकाश बसुमतारि, समाज सिबियारि रामचरण मोसाहारि, नीलकान्त बसुमतारि आरो जाफुंसार फालांगिरि दिपेन खाख्लारि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोननि नाजानायाव थांनाय 2015 मायथाइयावनो सानखान्थि इउएन एकाडेमिखौ गायसननाय जादोंमोन। माखासे गोलाव सम मिरु जिरु दुखु खस्थ'खौ सहायबोनानै फोरोंगिरिफोरनि गोख्रों नाजानाय आरो फरायसालिनि बिगोमाफोरनि मददआव दिनै गासै 7 फरायसाफ्रानो उथ्रिसार जानो हायो। बिनिनो सेथि थाखोआव 3 आरो नैथि थाखोआव 5 फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हायो। गिबि खेब मेट्रिक होनाय फरायसाफोरनि गाहाम फिथाइखौ नोजोर होना सानखान्थि इउएन एकाडेमिनि फोरोंगिरि, बिगोमा, दिथागिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोजोननाय लाबोदों।